आथिखालाव बर'फोरनि गेजेराव जोलुर गेलेनाय होननानै बुङोब्लाथाय मोनसे गेदेर दोहौ जानानै फैदों। बे समाव जोङो आथिखालाव नुनो मोन्दों बिटिआरनिफ्राय बर'नि फिसाफोरा दिनै मोनसेनि उनाव मोनसे थाखोआव दावखोलांबाय थादों जोलुर गेलेनाय बिथिङाव। नंगौ, बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो नैबे बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे जलागाव आरो जलागावनिनो स्पर्ट्स एकाडेमियाव आङो दंफैयो। बे समाव दिनै जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनि बानजायनायाव फाइनाल जोलुर गेलेनाय बादायलायनाया बे समाव जाबाय दङ। जों बे बिथिङावनो जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनि आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो बे खेलाया मा बिथिङै जादों, मा रोखोमनि जादों जोङो बे बुब्लियाव मिथिनो लागोन। स' नोंथांखौ गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय। नोंथांमोननि दिनैनि फाइनाल खेला बेखौ बिथा खालामनानै जोंनिसिम मा फोरमायनो सानो? स्पर्ट्स एकाडेमिनि प्रेसिडेन्ट। जोङो बे गेलेनायखौ जोंनि हालामाव जिथुखे फुटबल गेलेनाया एसे गोग्लैसोनाय, बेनिखायनो जोङो एसे गोजौ थाखोनि गेलेनाय बादायलायनाय होयोबा जिथुखे जोंनि ओनसोलनि फुटबल गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोरा एसे दावगालाङो। बे गेलेनायखौ नुनानै बेखौ नोजोर बोनानै जों बे गेलेनायखौ फाथिनाय जादों बा खालामनाय जादों। नोंथांमोननि जितु नैबे खेलाया मा सिस्टेमै जादों आरो मा रोखोमै नोंथांमोना माब्लानिफ्राय माब्लासिम होबोखो? जोंनि बे गेलेनाय बादायलायनाया जोंनिया प्राइज मानि बेयो थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 1 अक्ट'बराव बे गेलेनाया जोब्बाय। बेवहाय जोङो गिबि बान्थाखौ होनो लादों 20,000 रां आरो रानार्स आप बा नैथि बान्था हिसाबै जोंहा दङ 15,000 रां। दिनैनि जे फाइनाल गेलेनाय बादायलायनाय बेखौ बबे बबे टिम आरो बहानिफ्राय गेलेफैदों? बे फाइनाल गेलेनायाव बाहागो लानो हादों गुवाहाटि सानमारि FCC आरो बेनि हेंथायै गेलेनो थाखाय बाहागो लानो हादों DCDM राङापानि बङाइगावनिफ्राय। जोङो सिगांनिफ्रायनो खोनाबाय थानो मोन्दों जलागाव स्पर्ट्स एकाडेमियाव थांनाय सम सिगाङावबो जोङो निस्सय नोंथांमोना खोनानो मोन्दों हकि गेलेनाय बिथिङाव बिथांमोननिफ्राय मुंदांखा जालांनो हादों। नैबे बिथिङाव जों बिथांमोननिफ्राय मिथिलागोन जलागाव स्पर्ट्स एकाडेमि हिसाबै नोंथांमोननि जि स्पर्ट्स एकाडेमियाव मा गेलेनाय मा रोखोमनि गेलेनायखौ नोंथांमोना होबोबाय दं बा गेलेनायनि जि प्रेक्टिसिं बेखौ माबायदि खालामबाय थादों? नोंथाङा बेखौ जोबोद मोजां सोंथि सोंदों। दाखालि बावैसो 10 दिनसो सिगां जोङो जोंनि बे जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनिफ्राय आसाम टिम जानानै झारखन्डआव सोलिबाय थानाय फार्स्ट इन्डिया नर्थ इस्ट जन हकि चेम्पियनशिपआव जोंनि नैबे जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनिफ्राय 2 हिन्जावसा आरो 1 हौवासा बाहागो लादों। दायो बिथांमोना दहाय फुंनि 8 रिंगायाव ट्रेन गाखोबाय। बिथांमोना गाबोन जोंनि गुवाहाटिसिम सौफैगोन आरो जों गुवाहाटियाव बिथांमोनखौ गाबोन लायनो थांगोन। नोंथांमोननि जि स्पर्ट्स एकाडेमि बेवहाय मा रोखोमनि गेलेनायखौ नोंथांमोना होबाय थायो बा नोंथांमोननि प्रेक्टिस जे गेलेनायनि एक्सारसाइज बे जाबाय थायो? दासान्दि जोङो जोंनि बे जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनि जिथु गेलेग्रा फोथार बा प्लेग्राउन्डआव जोङो गिबियावनो जोङो हकि दङ, बेनिफ्राय दङ नैथियाव फुटबल थाहैबाय, थामथियाव थाहैबाय एथलेटिक्स थाहैबाय आरो जोङो नैबे फुटबल सिजोना थांनायनि उनाव जोङो लानो सान्दों काबादि, भलिबल बायदि इभेन्टफोरखौ जों सरजाबफानो सान्दों। नोंथांमोननि जि जलागाव स्पर्ट्स एकाडेमि, बे जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनि नोजोर आरो थांखिखौ नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नामा? जलागाव स्पर्ट्स एकाडेमिखौ जेब्ला जोंनि बे जलागाव हालामनि मेलेमजिबि सारमोना 2003 मायथाइयाव दादोंमोन, बे जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनि जिथु आइडिय'ल'जि बे माबाखौ थांखि एबा आइडिय'ल'जिखौ लानानैनो जोङो दासान्दि जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनि जिथु मावनो गोनां खामानि जों बेखौ मावबाय दङ आरो मावनायनि जाहोना जाहैबाय जोंनि बे हालामनि सा ओनसोलनि जोंनि जिथु हौवासा आरो हिन्जावसाफ्रा जि गेलेनाय बिथिङाव सुबिदा आगोलनिफ्राय मोनबोआखैमोन। दा जों जलागाव स्पर्ट्स एकाडेमिया जिखिनि खामानि मावदों बेनि थ्रुयै जोङो दासिम जोङो स्टेट लेभेलाव हकि गेलेनो थाखाय 7 गेलेगिरि जोङो दैथायहरनो हाबाय आरो इयुनाव जोङो बायदि इभेन्टआव जोङो स्टेट लेभेलसिम हरनो थाखाय जोङो नाजानाय थागोन। जोङो मोनथिनो मोन्दों जे नोंथांमोननि जि झारखन्डआव हकि गेलेनो थांनाय बिथांमोना दिनै गुवाहाटियाव सफैगोन होननानै जों जि खौरां मोन्दों। बे बुब्लियाव बिथांमोननि गेलेनायनि जि आदब आरो बिथांमोना झारखन्डआव थांनानै जि गेलेनाय बेवहाय माबायदि देरहासार जाबोदों बा देरहासार जाबाखैबा माबायदि आदबजों गेलेहैदों नोंथांमोना फोरमायनो हागोन नामा?
जोंनि जितु जलागाव स्पर्ट्स एकाडेमिनिफ्राय आसाम टीम जानानै जि साब जुनियर झारखन्डआव सोलिबाय थानाय फार्स्ट इन्डिया नर्थ इस्ट जन जितु हकि चेम्पियनशिप बेवहाय गेलेनो थांनाय बे गेलेनो थांनायाव आसाम टीमा दा आं मिथिनायाव आसाम टीमा मोनसेल' रायजोजों बा स्टेटजों देरहानो हादों। बेवहाय मोनथाम गेलेनाय जादों आरो बे मोनथाम गेलेनायाव मोननै स्टेटजों जेनदों होननानै आं दासिम खबर मोनदों। बे समाव जोंनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां नैबे बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे जलागावनि स्पर्ट्स एकाडेमिनिफ्राय 4 गेलेगिरि बिथांमोना गुबुन हादोर बा झारखन्डआव खेला गेलेनो थांनो हादों आरो बेखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोग्गाथाव। आरो बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिन जानानै दंफैयो बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे जलागावनि स्पर्ट्स एकाडेमियाव आरो बिनिनो दिनै बिथांमोना थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जोलुर बादायलायनाय होबाय दंमोन। बे जोलुर बादायलायनाया दिनै जोबथा बुब्लियाव फैबाय आरो बेनिनो दिनै गेलेनाया जोब्बाय दङ। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।